नोंथांखौहाय दैखौ फिन खेबसेबाव बरायबावबाय जों दा मागोनि भेलागुर बानायनो औवा दानहांदों नायनो हागोन नैबे औवाखौ दा जों दानखावसिगोन बेखौ औवाखौ दानखावहांदों जों दा औवाखौ दाननोसै जोङो नायलांथों गिदिर खुन्था गायगोन जोङो बेयाव गायगोन जों गिदिर खुन्था गैया फबदो कुनु मोजां फबदों गायखांबाय खुन्था खिनिखौ गायखांबाय दा जों होनांगौ बेयाव नारा होनांगौ बे नाराखौ होसिगोन बेयाव होखावनांगौ दा खुन्थाखौल' गायखांबाय नारायाबो गिसिसो जों दा नायनोसै जोंना भेलागुर बानायनाया जोबां अवस्थायाव फैबाय नारायाबो जुजोबबाय जोंना बैयाव फुथुला दं जोंना बेयाव थिर मोनसे होआंदों जोङो राबनखौ गावथारनो थाखाय थिर बयद' गेदेर आलायबाय बुहुमनि बयनिख्रुइबो गेदेरसिन थिर आलायबाय जोङो टेक्लाक्ला फुथुला जोंना फुथुलाया जाबाय आलायबाय जोंनियाव नैबे जाबाय गोदान मडेलनि भेलागुर बानायदों जोङो ओरैनो डिजाइननि आरोना इयो साइजनि बियो 2 hours later खामानिया जोब्बाय जों बेयाव गेटबो बायबाय बैयाव जों फिसा दोनबाय नै जोंना फिसा बेयाव बे जाबाय फिसा बेबो जाबाय नेग्रा जोंना नै बे जाबाय गेदेर बेयाव जोंहा फुथुला दं ओमफ्राय जोंहा गेट दं
बेखौबो बानायखाबाय आरो ना जों बानायखांना बेखौ गाबोन फुङाव सावनांगौ गाबोन फुङाव जोंना मोनासोनावबो खारैगोन गाबोन फुङाव जों सावगोन गाबोन फुङाव जों सावसिगोन बेखौ आरो ना सोरांबाथाय दा दुगैनोसै दिन दुगैयाखै जोङो दुगैनोसै दा थांनानै दैमायाव The next day. गोसो बादै हारसिंसो बाइकखोना माखोसो बाइकखो जों मिथिला दा थिखांनायनोसै आरोथाया बायबाय बुस्थुआनो बायखाबाय है गारदो बायबाय जों दा ओइ फिल्मखौ सावनायबाय सावसिगोन आरो ना बेखौ जोङो सावसिगोन दसे सावसिगोन जोङो ओइ फुटले जोंना जोंना बेयाव राव नाम्बार आरो बिथाङा दाबो फैथ'वाखै मोजाङै खामाखै नालाय जाने बसा खननै फैबाय ओमफ्राय नैबे बिथांनि बसनि पार्टनारा खनसे फैबाय जोंना बियो बेरेखा आं भिडिअ लाथारबायमोन सेरफ्लाङासो दामोन फिथा जानायनि माबायावनो ओमफ्राय बेरखांनायासो सादो bhelagur sampai dan datang say video kamu teman-teman like kalam komen kalam subscribe kalam lagi pak ada video kamu teman-teman dislike